नैबे मा नामलाय नानि? बिरखांस्रि बर'। बिरखांस्रि बर' नानि, जों बिसिनाव दंफैयो गुवाहाटिनि एकदम खोला खुवालकुसि ने? गुवाहाटिनि खोला जायो दा बे? खोला सोनाब जायगा खुवालकुसि, जेनोखि जोंनि बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस एबा गुबुन जाथिनि ट्रेडिसनेल ड्रेस दाग्रा जायगा, जि दाग्रा जायगा, जेथ' जोंनि बर' आइजोफ्रा बे जायगायाव थुमफबनानै दंफैयो। दिनै थिग बेबायदिनो जायगायावनो आङो सफैनानै दङ। ओमफ्राय लोगोसे नैबे नानि बिरखांस्रि बर'नि इउटुब चेनेल बियो। दा आङो नानिखौहाय एसे फोरोंलांनो नाजादों, माने न' कमेन्टआवहाय होगासिनो दङ, कमेन्ट जायगायाव होगासिनो दङ। दा बेखौ आङो फोरोंलांनो नाजागासिनो दङ। दा नानिया मा खावलायगोन? खुलुमबाय, आं बेखौनो खावलायगोन आंनि बिरखांस्रि बर' इउटुब चेनेलाव साबसक्राइब खालामना होथों आदा आब' आरो आबै आबौमोन। औ, दा बयबो साबसक्राइब खालामनानै हो लोगोफोर। दा खावलायनाय जाबाय जाहाथे नानियाबो फरायनायजों लोगोसे नैबे इउटुब चेनेलखौ लांफानो नागिरदों, रिकुवेस्ट खालामदों। बिनिखायनो नानिया दिनैसिमावहाय क्लास 7 होन्दों नामा? औ, क्लास 7 थांबाय। दा फरायनायजों लोगोसे नैबे इउटुब चेनेलखौबो बिरखांस्रि बर' इउटुब चेनेलखौबो नानिया लोगोसे लांफानो नागिरदों। जों बयबो बर' रायजो राजाफ्रा माने साबसक्राइब खालामनानै होनो दाबाव, बेखौ आङो खावलायनाय जाबाय। स' thank you.